दसेनो बहा थांब्रबोबा नेगासिनोमोन आं नोंखौ। सानजों बेरायनो थांसै नामा होमबा? थोरि सोरां, बिनि थाखाय नङा दे। मानोथो नागिरखोबा होमबा आंखौ? जोंफोरा उनाव बेरायबाय थागोन दे। नोंनानाखौ माबा कलेजाव दोनलांद'। आच्छा, होमबा बाथ्राया बिदिसो आरो। औ, ओमफ्राय दायो लायनायावबो लायदो जोंहा। माने सम मोनोबासो आरो सोरां। जुदि नों सोलाबाबा जेबो नङा दे। आं गाव गारि भारा हरनोसै, आङो बेजों फैथोसै। बिदा थानायाव मानोथो हारसिं हगारनांगौ जाखो? आं दंखायोना। लायनायावबो लायगोन आं, दोनहैनायावबो दोनहैगोन दे आं। दे होमबालाय सोरां। ओमफ्राय गावहा नांगौबाल'सो आंखौ नागिरो नामाथाय? आयौ, बोरै बुंखायो गावहाबो दिनै। आं माला नोंखौ बिदि खालामफेरा? नङाब्रा, मानो होनदों आरो आङो ना। सोरां, बिदि नङा दे। आंथ' नोंखौ जेब्लायबो नागिरखायोना। आंनि मोजां समावबो गाज्रि समावबो नोंल'सो। खालि नोंल'सो सासे जाय आंखौ जेब्लायबो बुजियो आरो आंजों थाफायो जेब्लायबो, जेखि हालादानो जाया मानो। आया, ओरैनोसो होनदोंमोन आङो। बेखौनो एथ' सिरियास जाबाय आरो नों। दिनैनिफ्राय बिदि बुंनांखाला। गोसोआ दुखु मोनलायलाङो आंहा बिदि बुंबा। दे आरो जाम्बिलाय, ओरैनोसो होनदों आंलाय। मोनथिखायो नांलाय गासिबो। दे, ओंखारनानै थांसै दे। दा दोनलांगोन आङो। दे होमबालाय। साहा लोङोबा फैद'। साहा बानायदोंमोन आङो, जाग्राबो दोङो। आयंनोबो एसे लाबोखाबाय आङो। न'आव एवदोंमोन आङो एसे। दे, दा थांगोन आङो। इच्छाला, ओमफ्राय आंथ' आंनि गोसोनि खोथाखौ बुंनांगौ दंमोनलै। दा माबोरै बुंसै देनाय आङो? मा होननांगौ जाखो आंलाय? माने इच्छाला, बे ससेयावनो थाबथागोन खोमा आं बुंबाबो। बुंनोथ' सानदोंमोनलै, आइ लाभ इउ होननानै आरोना। माथोआनो फैया माथो। नोंबोथ' आरो बरसाखौ मोजां मोनाना। बुंनानै लानोसै खोमालै आङो। माथो जानाय दंब्रा? बुंनायालाय माथो जानो? जानो हागौ माबा ग्रिन सिगनेलबो मोननो हानाय ना। खेबसे ट्राइ नायनायावलाय माथो जानो दंब्रा? एथ'बां गाज्रि मोननाय नङा दे आंखौ। जायाबाथ' जायासै आरोना। बिखा गावो खुगा गेवा होननायनि जाबाय आरोना। दा बुङाबा मालाथो बुंबावनो जाखो आंलाय? खेबसेबाबोथ' बुंथारखागोनलै आङो। नै आगै, दा हजों थांनानैथ' नों उखैगोन ना? बेखायनो मायबा मोनसे जिनिस बनायनानै होखाबाय आंनो। आब', ओमफ्रायथ' आं मायबा नङा मायबा मोनसे बायनानै जानो हायोना? बेथ' बे, अब्लाबो नोमब'आ हरबाय आरो नोंनो। दे आरो होमबालाय आब', लांगोन आङो। दाबो देरदोंमालाय माथो जादों? आंनि थाखायथ' नों उन्दैयानो थाबाय थाखागोन दा। क्लास जोबबोलाथाय डाइरेक्ट न'आव फैदो सना। नों दा सोराङाबो लायखागोन। जागोन दे आब'। ओमफ्राय आंनाथ' फन गैयाना। आदा सोरांखौ नेबाय थागोन आङो। आंथ' र'। बिदिबालाय नों आंनि फनखौनो लांथ'दो नामा? नांथ'ला दे आब'। आदा सोराङानो फैखागोन ना। दे होमबालाय, एसे उनाव ना नोंनोबो फनखौनो बायस्रानोसै। नङाबा एसे उसुबिदाबो जायोना। नोंथ' दायो कलेजावबो थांबाय, बेखायनो आरो। जायो दे आब' जेरैबो आंनो। फन गैबाबो गैयाबाबो। आरो बांद्राय इमारजेन्सि जायोबाथ' आंथ' सोरनिफ्रायबा हरनोसै। ओमफ्राय बांद्राय लेट जाबोलाबोथ' आं फैनो हाखायोना आब'? बेथ' बे, अब्लाबो दायो गोदानसो ना, बेखायनो एसे बोरैबा गिनायबो मोनलायलाङो। नोंदायानो लायथ'सै दे। आं एकदम थिग टाइमावनो सहैनो खिन्थागोन। दे आरो होमबा आब'। ओमफ्रायथ' हजों थांनानैबो सोरखौबा नङा सोरखौबा लोगो मोनहैखागोन दा आंलाय। बिदि होननानै ओमफ्राय जानला मानला लोगोजों लोगो जानाङा दे। नङाबाथ' नोंथ' मिन्थिखायोना। लोगोब्लाबो मोजाङै सानै हयैसो लोगो जानांगौ। आरो खेबसेनो डाइरेक्ट रावखौबो फोथायलाबायनो नाङा नोङो, मिन्थिदो? दे जागोन आब'। लोगोब्लाबो खायफा बिदिनो मोजां थायो, खायफा गाज्रि थायो आरोना। दे आरो होमबालाय, आंनि सनियाथ' एबार कलेजावबो थांनो हमबाय। थारैनो आगै, आं दिनै जोबोद खुसि। जेन थेनबाबोथ' आरो नोंखौ कलेजाव थांनो हानाय खालामनो हाबाय आङो। कलेजावल' माने आब', आंहाथ' आरो साख्रिबो मावगोन दा, देनांहाय। दे आरो
नोंनि साननाय थांखिफोरा गासैबो जाफुंजोबथों दे। नाजायोब्लाथ' मानो जाफुङा जानो आब'? आं आगै, दिनै आइ आफामोनाबो दंनायमोनबा बेसे खुसि जागौमोन न'? ओमफ्रायथ' दाबो आइ आफायाना जों सानैखौ नाहरनानै खुसि जागासिनो बियो। बास जोंजोंल'सो गैया, नाथाय गोजौनिफ्रायनो जोंखौ नाहरगासिनोखा बिसोरो। आइ आरो आफा, नोंसोर जेरावखि गैया मानो जों सानैखौ जेब्लायबो नाहरदे। दे जाबाय दे, दा नङाबा कलेजनि समासो बारग'लांजोबगोन सना। नै जाग्राखौथ' नोंनो एसे हरखाबायानो आङो, ओमफ्राय फैसाखौबो एसे लांफाखादो। मायबाफोर लोगोफोरजों जायोब्ला जादो। दे आब' जागोन। नङा माने बायसान्स नोंदाया एसे गोबाव जाद्रायबायोबा भाराखौबो हरखानांगोन ना सना। औ दे आब', आरोथ' दानाथ' जि दाम लायो गारि गाखोबाबो ससे लामाखौनो। दे जेबो नंला दे। मोजाङै थांदो, ओमफ्राय क्लासखौ मोजाङै लादो। मोजां गोसो होबानो जाबाय। दे जागोन आब'। गोदोहाय ना आंबो बिराद मोजां मोनोमोन कलेज थांनो, नाथाय गेजेर ससेयाव बिदि जाबायना आइयाबो गैया। ओमफ्राय आब' बाराखौबा नोंबो कलेजाव थुदो। जादो नोंबो, नङा दालायथो। दायोना नोंनो थान्दा लाबोखागोन दे आब', ओरैनो गरमा जिबायदिखा। ओंहाय आगै, गरमखौथ' माथो बुंबावनो, ओमफ्राय साथा हमदे, नङाब्ला खर'आ बोरैबा सालायगोन नोंना। दे। मा जादों नोंनि मे? माथो एसे फन हरबाय आं, मानो फन हमा नोङो? मानो हमनो आङो नोंनि फनखौ? मानो हमनो माने मा खोथा जाखो बेलाय? सिगाङावथ' बिदि नङामोन। आरो नों मानो फैबाय थायो नोङो? मानो फैबाय थायो बेवहाय? मा जाखोलै नोङो? दसेनो मा जाखो? आरो नोंहाथ' गुबुनजों राथि जाखाबायना? अब्ला मानोथो बेवहाय फैबाय थायो नोंलाय? मा खोथा दङ नोंहा बुंनांगौ? आंथ' हाबा खालामाना, जायजों खिरा रायजाया मानो। आरो प्लिज अन्नानै नों दिनैनिफ्राय जोंनाव बेबायदि फैनो नांला। मा नों आं फैनायखौ गाज्रि मोनदों नामा? गाज्रि मोनदों? माने नों आंखौ फैजानो बादों आरोना? औ बादों आङो, नोंखौ फैजानो बादों आङो। मा जामारदों ओमफ्रायो? ना सोरबा माबा बुंदों नोंखौ? बुंनो? नोंनि बिमाया आंखौ आंनि दखानाव फैनानै मानसिफोरनि गेजेरावनो बेसेबां रायनानै थांदों, मिथिगौ नों बेफोरखौ? मा बुंदों नोंलाय बेफोरखौलाय? आंनि आइया नोंखौ रायफैदों? मा रायनोल'? आं मा थाखा जाग्ल'यो नामा नोंनिफ्राय? आरो औ, नोंसोरथ' जाहैबाय गिदिर गोलाव मानसि, जोंफोरजोंलाय बहा थानो समायनो? नाथाय आंथ' बेबायदि सानाना। नाथाय दिनै नंखायावनो नोंनि बिमाया आंखौ एसेबां बाथ्रा बुंफैबाय। आंहाथ' नोंजों मा रिलेसन दङ? जेबोआनोथ' गैया, अब्लाबो दिनै बुंजानांगौ जाबाय आङो। नाथाय आंथ' मोजां मोना नोंखौ। जानो हाया बियो, आरो जेराव नोंहा गुबुनजोंनो जाखाबायबालाय, अब्ला जायजों जादों बेजों जुलि जाहैना। र' आइया नोंखौ बेबायदि बुंफैदोंना? नाय बर'सा, नों जोबोर मोजां मानसि, आंथ' नोंखौ आरो माब्लाबाबो गाज्रिबो मोनफेराखै। नाथायथ' आरो माथो बुंबावनो? औ, आं गैजारोंखायाना, अब्लाबो गैजारोङा होननानै आं रावनिफ्रायबो बेबायदि थाखा जाख्ल'नानै जाफेराखै। अब्लाबो दुखु मोनो आरोलै बेबायदि बुंजायोब्ला नंखायखौनो। आं नोंखौ रिकुवेस्ट खालामो, नों दिनैनिफ्राय जोंनाव फैनो नांला, आरो फनबो हरनाङा आंनो। औ, जायखि जों जेरैखि थाया मानो, आंथ' जेब्लायबो नोंनि लोगोआनो जानानै थाबाय थागोन। नोंबो आंनि थाखाय लोगो जानानै थाबाय थाखागोन दा? आइया नोंखौ बेबायदि बुंफैदों मा मोन्थाय दं बेयालाय? बे जाबाय नोंनि बिमा, आरो जानांगौ बेहाबो माबा मोनसे सिमां दङ नोंखौ लानानै। प्लिज, आरो न'आव थांनानै बिमाजों बायदिसिना नांलायहैलाबायनो नांला नोङो। नङा एमि, आइना गोरोन्थि जाबाय, नोंखौ बिदि बुंनो मा मोन्थाय दं बेयालाय? जायासै बेना। मोजां खालामासै आइया। नों आरो जेबो बुंहैनो नांला, नङाबा आंखौसो बुंफैलायगोन ना बियो। आंखौ गाज्रि मोननो नाङा, नाथाय आंहा जेबो राहा गैया।
जानो आरोथ' आंखौ लोगो मोनाब्लाबो गुबुन सोरखौबा नङा सोरखौबा मोनखागौमोन दा फार्स्ट टाइमाव बिदिनो जायो आरोना औ लिना ओमफ्राय फैनायथ' जेबो मोनाखै आङो अब्लाबो एसे सिनायनाय थायोब्ला मोजां जायोमोन आरो इस दाथ' लोगो मोनबायना नों आंखौ सिनायलायाबाबो जेबो नङा दे आरो एबारथ' सिनायलायसिगोन ना जोंहा ओं आंबोथ' हारसिंनिसोखा दा रावबो लोगो सिनायनायानो गैखायामोन आंहाबो होमबालाय सेम जाबायना जोंहा ओं ओमफ्राय थ'देना जोंहा मायबाफोर जाहैनोसै दखानफोराव माबा जानायालाय आंनि आब'आना मायबा बानायनानै हरखादोंमोन आंनो ओमफ्राय दाथ' आरो आदायाबा बेसेसोआव फैगोनथाय माथो दाबो सफैदिया ओमफ्राय नों आंनि फनजों फन खालामदोंना नोंसिनि आदानो दसे नेबावनोसै नामा दा फन खालामनोसै थ'देना होमबा रेस्टुरेन्टफोराव माबा मोनसे जाना लाग्रोनि आंथ' ना पानिपुरिसो जानो लुगैसोदोंमोन जि गोथाव मोनखायोलै आङो होमबालाय थ'देना जाहैग्रोदिनि ओमफ्राय आं बिथिं थांनानै दा आदाया ओरै फैयोब्ला खिन्थु बुंबायना नों आंनि फनजों खिन्थाहरदो दे होमबालाय भैया इतना कम हाँ सिस्टर थोड़ा ज्यादा नहीं मिलेगा ठीक है बहना एक तो ज्यादा दे देंगे हम चलो ठीक है फिर जों सानैसो आं गोथाव मोनो ओमफ्राय मोनबाल' होथारोना ना दे जेबो नङा जादो जोंहा ओमफ्रायथ' जानोथ' गोथाव मोनो र' नाथाय गोलोम बोथोराव एसे बोरैबाबो मोनलायलाङो आंहा बिदि नङालै बिनानाव आंनिया एसे मोजांखासो दा बिदि गोलोम बोथोराव दालायथो गोलोमोना ओमफ्राय आलु बाथोन सिफ्लेयो बेखौनो एसे बोरैबा मोनलायलाङो अब्लाबो जानो गोथाव मोनथारो दे आंना इयो जोमै जागोन मा बुंखायो दा नोङो नाथायबा दा खिन्थु हले जोंनो मोनसे बारा होखानांगोन दे आदा जागोन दे आदायाबा फैगोन ना माखोमोनथाय नोंनि फनजों कल खालामसै आङो दे जागोन ओमफ्राय ना पानिपुरिनि फैसाखौ आं हरनोसै दे इयो नाङालै नों मानो होनो आं हरगोन दे ओमफ्राय जानायाथ' जाबाय दाउदैया लुबाथाय आब'जों रायजोसिगोन दे आङो जानायाथ' गोथाव मोनो खुगाया ओमफ्राय उनावहायसो ओमफ्राय मेगि नोंसिनाथ' बिजनियावनो खाना न'आ ओमफ्रायथ' मालाबा नोंखौबो लांगोन आङो दे जागोन दे ओइ फना हरथ'दोलाय आं आदानाव कल खालामनोसै दे आंहाथ' रावबो लांफैग्राबो गैया लाइन गारिजोंनो थांखायो आङो होमबालाय ना दा आदा फैबोला नोंखौ ससे दिनैनो खिन्थानोसै ना ओमफ्राय बोरै उल्था जानांगौ जाखो जोंना दस्राथिंसो थाङो ओमफ्राय नोंसिना दस्राथिं जेबो नङा दे ससेयालाय माथो जानो आरे आदाया फैबायानो माथो हनै वाव नोंनि आदायाथ' माथो जि हेन्डसामखाना ओं ना आदा फैनायाव एसे लेट जाबाय आरोना आङो सना एसे फैनायाव लेट जाबाय दे आङो जेबो नङा दे आदा आं नोंखौ नेगासिनो दंखायोमोन ओमफ्राय दसे पानिपुरिसो जाहैलायबावबाय आङो दे होमबालाय थांसै ओमफ्राय बा नोंनि लोगो गोदानाबो माथो आं आदा आंनि लोगो मेगि बियो माने जासमिन आरोना नामा ओरैनो मेगि होनो बा नानि सना मेगि जानो गोथाव मोनथारो नामा नोंलाय बिदिनो होनजायो आदा मेगि जाबाय थायोमोन नालाय आङो बेखायनो बयबो न'आव आंखौ मेगिसो होनखायो दे आरो मोजां दे नोंबुआथ' आरो फन हरगासिनोमोन आंनो सिन्था जालायबाय बियो बेनाबाथाय आं बहाबा फैबाथाय जि सानखायोना आंखौ बेनोथ' जाहैबाय दे ओमफ्राय न'आव थांसै थ'दो ना दखानाव माबाफोर जानोमोन नोंसोरो आदा जों जेबो जाथ'ला माने आब'आबो जाग्रा हरफादोंमोन नालाय बेखौ एसे जाबाय ओमफ्राय पानिपुरि जाबाय जोङो दखानाव थांथ'ला दे होमबालाय नोंसोर थाङाबालाय माथो ओमफ्राय आदा नैबे आंनि लोगोखौबो ना ससे दोनलांनो हागोन ना रोमै नांलायलामोनदां आं माबाजों रिक्साजों थांसै दे आरो मानोथो थांनो हाया जानो नांथ'ला दे आदा नोंसोर थांदो आं रिक्साजोंनो थांनोसै
नोंसोर थांदो दे आंबो थांनोसै ओमफ्राय नानि आंनाथ' खाथियानो दा आदा जेबो नङा नोंसोर थांदोल' माइनाव ओमफ्राय माबायदि मोनखो कलेजाव फैना कलेजाव फैनानैथ' मोजांखौनो मोनदों आदा ओमफ्राय लोगोबो सासे मोनबावबायना बांसिन मोजां मोनबावबाय दे मोजाङानो होमबाथ' बिब'नोबो फन हरना खिन्थाहरदो फैगासिनो होननानै औ आदा आब'नो फन हरना खिन्थानोसै आङो सिन्था जाबाय थायो मानसियानो दे दहाय हरखांखाबायमोन आं दा नों खिन्थाहरफिनदो नोंखौ दोननानै गारिखौ हैफिनसै आं दे नानि दे आदा जोंहाबा माला बिदि गारि लानो हाबावगोनबा आदा जोंनावबो सानसे जायोनो गारि थागोन दे बेनोथ'लाय जाफुंगोनबा माला फोथायनाय लाखि आदा सानसे जोंनाव गासिबो थागोन दा बेनोथ' जाहैबाय खोथाया